दिनै फैलायबाय आरो ना सिख्लांसुआव दैयाव बेरायफैबाय आरो ना गरमथार आरो मा होनो आरो ना गाइस लोगोफोरा आवगायाव थांग्रोबाय आरो ना दा आं थारमाने जुमाय लायदोंमोन आरो दखानाव बेनिखायनो आं हारसिं जाबाय आरो ना गाइस नोंसोर नायलायबाय थाबा जाबाय आरो भिडिअखौ नुबाय आरो ना गाइस एकदमबारे गरम आरो ना गाइस मा होनो आरो ना सहैसिगोन र' गोलोमफुजोबबाय गाइस नैबे जुमायनि थाखायनो आं गोबाव जाबाय आरो ना लायनानै ओमफ्राय गार्लफ्रेन्डफोरा आथिंजों दं नायलांबाय थागोन आरो ना देखायलांबाय थागोन आं लोंखांबाय जाखांबाय आरो जों थांसिगोन आरो ना गाइस थारमाने नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबा जाबाय आरो ना जों थारमाने लोंखांबाय जाबाय थारमाने जों थांसिगोन आरो ना गाइस नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबा जाबाय आरो ना फैनाया बोरै मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों जों बिदि नंलानो जों बादि जालानो जों दा गुबुन जालानो गावसोरो दे होमबा हेल' गाइस दैयाव थारमाने जोङो एसे गरममोन नालाय इन्जय लाइफ सिंगेल लाइफ थारमाने गाइस मा होनो आरो गाहायाव दुगैसरा जों बे गोजौआव दं मा होनो आरो एसे दुखुथिया जिउ जानांबाय उपाय गैया आरो ना गाइस बिथांमोना बिदा लोंगासिनो दङ नायबाय आरो ना गाइस एसे आंनि एमआर ब्लग 100K मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय ना गाइस बाय बाय हेलो एभ्रिबडी ना आंनि एमआर ब्लग 100K सोखौ बरायनाय जाबाय आरो ना गाइस थारमाने जों फैबाय फैनानै जों गोसोखौ जों गोजोननाय मोनबाय आरो ना मोजोननाय माने गोसोखौ गोजोननाय मोनबाय जों थारमाने बे लाङि अनसब खाथियाव दं आरो ना गाइस थारमाने माखासे फैगासिनो दं आरो ना नै बेफोर सब फ्रेन्ड गोजा आरो ना गाइस बेफोर फ्रेन्ड गोजा आरो ना सब आरो नैबे बिथाङा जोंना एसे हिर' बियो खिन्थु बिनि आमोलाव जों फैदों बे बायजुदों आरो ना बायजुदों बियो ओइ सार इसोर नायलाय आसोला एसे दुखु मोनदों बिसोर लाजिनाय फोरमायदों आरो ना कार्बि आंलंनिनो 10 नाम्बार 1 आरो ना बियो खिन्थु बियार सियार जोंनो बायना जोब्बाय फेबायबो आरो ना फेनाव फेबायबो थारमाने बिथाङा मा बुंनो सानो जेनेबा फैनाय सानाव मा थायो फैनाय बुङो नङा फैनाय सायाव मा बुंनो सानो जेनेबा नोङो थांना बोरै मोनदों जेनेबा गोसोखौ गोसोखौ बोरै मोनदों बिथांमोना बोरै मोनदों एसे फोरमायना होदोलाय थारमाने आं सोंनि आरो ना सिस्टार बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा फैनानै बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा एसे लाजि दं आरो ना थारमाने जोंनि बिनानाव जायो आरो ना बेयो मिथिबाय दा बिनानाव सार रावबो गोसोनाय गैया गाइस बे बै सासेया थारमाने दहाय खर गिदिंदों आरो गारि गाखोनाया ओंखायनो दुरबल जादों गोसोआ थारमाने गाइस जों मा होनो आरो ना जों थांसिगोन माखासे फैगासिनो दं गारि गंब्रैया नै दा बे दंजोबो आरो ना गाइस मोजां मोनो लागायनाय दामायनो गाइस गोदान गोदान भिडिअ लाबाय थागोन आरो ना गाइस फैनानै दे जों थारमाने फैबाय आरो ना जायगानिफ्राय जोंना बिथाङा फैनानै बोरै मोनदों गोसोखौ बोरै मोनदों फैनानै गोसोखौ गोसोखौ फैनानै बोरै मोनदों मोजां मोनाखै मोजां मोनाखै आरो ना मानि थाखाय मोजां मोनाखै एक्स गार्लफ्रेन्ड फैजोब्बाय मानि थाखाय मोजां मोनाखै फैनानै गोसोखौ जों मोजां मोनबाय आरो ना थारमाने लोंनानै बे जेबो बुंदों दा मेलेमा गैला बेना अर होबाय आरो ना गाइस थारमाने जोंहा लोंबाय जाबायबो जोंहा दाउला खासि मासे लाबोदों गाइस ओमफ्राय बियार एकेस लाबोदोंमोन आरो ना थारमाने बिसोरनो देखायनाय जायाखिसै आरो ना जों लोंनायखौ गाज्रि मोननांला आरो ना गाइस थारमाने जों उनाव देखायसिगोन आरो ना मोनसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गोसोखौ जों मोजां मोनदों फैनानै गाइस बेहाय सिंगेलै फैनो हादों खिन्थु पस्तायगोन आरो ना नोंसोरो खिन्थु जरा जरासो लाना फैनांगोन नङाबा नोंसोर पस्तायगोन आरो ना गाइस मोना सिख्ला गावबागाव सिख्लाजों जरा जरा फै बास नङाबा सिंगेलै फैबा नोंसोरो पस्तायगोन आरो ना खाफाल हमनांगोन मिथिबाय गाइस थारमाने मा होनो आरो ना सिंगेलफ्रा फैनानै होनजायो आरो ना बेहाय मिथिबाय जरा जरा फै बास मिथिबाय गाइस जे भिडिअखौ नायलांबाय थाबा जाबाय ना देखायलांबाय थागोन आं हेलो एभ्रिबडी ना आंनि एमआर ब्लग 100K सोखौ बरायनाय जाबाय आरो ना गाइस थारमाने जों फैबाय फैनानै जों गोसोखौ जों गोजोननाय मोनबाय आरो ना मोजोननाय माने गोसोखौ गोजोननाय मोनबाय जों थारमाने बे लाङि अनसब खाथियाव दं आरो ना गाइस थारमाने माखासे फैगासिनो दं आरो ना नै बेफोर सब फ्रेन्ड गोजा आरो ना गाइस बेफोर फ्रेन्ड गोजा आरो ना सब आरो नैबे बिथाङा जोंना एसे हिर' बियो खिन्थु
ओइ सार इसोर नायलाय Asal. आसोला एसे दुखु मोनदों एसे लाजिनाय फोरमायदो आरोना कार्बि आंलंनिनो 10 नाम्बार 1 आरोना बियो खिन्थु बियार थारमाने बिथाङा मा बुंनो सानो जेनेबा फैनाय सानाव मा थायो फैनाय बुङो नङा फैनाय सायाव मा बुंनो सानो जेनेबा नोङो थांना बोरै मोनदों जेनेबा गोसोखौ गोसोखौ बोरै मोनदों आयो फिसा बिथांमोना बोरै मोनदों एसे फोरमायना होदोलाय थारमाने आं सोंनि आरोना सिस्टार बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा फैनानै बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा एसे लाजि दं आरोना थारमाने जोंनि बिनानाव जायो आरोना बियो मिथिबाय दा बिनानाव सार रावबो गोसोनाय गैया गाइस बे बै सासेया थारमाने दहाय खर गिदिंदों आरो गारि गाखोनाया ओंखायनो दुरबल जादों गोसोआ थारमाने गाइस जों मा होनो आरोना जों थारमाने जों थांसिगोन माखासे फैगासिनो दं गारि गंब्रैया नै दा बे दंजोबो आरोना गाइस मोजां मोनो लागायनाय दामायनो गाइस बिथांमोना एसे फैनानै बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा बिथांमोना फैनानै बोरै गोसोखौ बोरै मोनदों गाइस दा जानानै न'आव फैबाय आरोना लांहिन टु कार्बि